Bilaspara Road मोनबा Bilaspara Road Bilaspara ओरै थांबाय क'क्राझार गुवाहाटी Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go. होनबा बेफोरसो आरोना भाइ दखान आरो आयौ मारवालिनि ना मारवालि ब्रेन्ड इटा बैयाव मोनसे दखान दंबावो दा नायगासिनो आरो बे दखानावहाय मा दंबावो बेयाव लाख दखाननि माल दङ आरोना र' देखायनोसै बिल्डिंफ्रा नुवाखै नों बिलासपारानि देरसिन माबा दखान थिं दखान आरो बेयो नाय मा कालारनि थिं नायनो बे थिं जोबनि मा कालारनि थिं नांगौ दंजोबो आरो गाखोबोजोब जाखावा नै बाप সম্পূর্ণ খিচে পুরো যায় আছে नै मा कालारनि थिं नैबे गोथां आरो नैबे थिं गुफुर जिन्दाल कम्पानि देन्जारलै आयु बढ़िया एसे बारा दामा आं दा नै बिदिखौसो लादों आरो जोंनि बाहेराजों नुगैयै ग्लास नायफैदोंमोनलै बिलासपारायाव हानायखौ नायनोसै र' ग्लास हानायखौ देखायसै खय पिस नामोनलाय 30 दे होबाय आरो बिदि स्केलजों ब्राद होसिगोन एबार माबाजों रैथाखि केरासिन देवा लागोन ना ये जी काट लो ओ हो एक बार होले होय ना आहा ओहो आराम से गावगारबायलै 2 पिस जाबाय बेबो बेनो खोमा बेबो बेनो ओरैबायदि डेन्जार खाथ्राना बुस्थु आरो बे वाव सिनायनो नागिरा खुदिगी रास्ता वेलकाम नैबाव लिरदों वेलकाम रेस्टुरेन्ट केन्डेल फुड बावसो वा फार्स्ट फ्लोर हा बढ़िया हटेल वाव बढ़िया स्टाइल होटेल मैनेजमेंट बसन अट'मेटिक बिराद आन्दायनायसो जागोन नामा ना लागे ओरैनो हाथ दे এটা অনলাइन आजिखालि एरखम मिथिखौलाय रेकर्डलाय होबायलै जोंना आइटेमा नै सामसजोंसो जानांगौ बेना नै डेन्जारसो मा दं मिस्टि दं ओमफ्राय गाइखेर दाखा ओमफ्राय बेदर एवनाय पनिरजों माबाजोंगोन बेयो ओमफ्राय बे मटर पनिर ओमफ्राय बे दाल ना मा जाखो बेबायदि आरोखि ओमफ्राय नैबेनाबो लाबोबाय बेनाबो बढ़िया सामसजों जादो सामसजों जानो रोङा आंथ' अयभास गैयालै सामसजों जानाय आंथ' आखाइजोंसो जायो डेन्जार जानोसै सिफि जिलांजोबबाबो बढ़िया पियास बानलु पापर
बरिया जानोसैलै जानोसै ओंखाम जाखांबाय जों बिराद डेन्जारखौ फाग्ला फाग्ला हटेलाव ओंखाम जाबाय दिनैहाय बेनो फार्स्ट टाइम आं बिदि भिआइपि हटेलाव ओंखाम जाफेराखै दा ओंखारबोबाय नै हटेला बेनोमोन आरो 16 केन्डेल गुड्स फुड बेनोमोन आरो हटेला फार्स्ट फ्ल'रावनो नै बेवहाय बेनोमोन आरो हटेला दिनै बिल्डिं बिलासपारानि बै बिलासपारा थांनाय बेजों ओरै एसे हनुमान मन्दिर बेयाव हाबबानो मोनो आरो डेन्जार नैबेजों हाबनांगौ आरो नै नयापारा बेनो आरो डेन्जार হ্যাঁ যে আমারটা ফিটিং হইলো এখন ফিটিং যাবাই মাবাया গ্লাস এটা ব্লু না ব্লু আরে ব্ল্যাক ব্ল্যাকটা হয় না এটা কয়টা হইলো এটা 8টা বান্ডেল করছি 8টা দিয়া না 8টা ও এটা ভেন্টিলেশনে না এই খাটগুলা আচ্ছা ওখানে যাওয়ার পারলে হয় ভেন্টিলেশন নিবে ও তোরটা খাতা হবে এই সবনি आरो खाटा खाटाया बेबो बिनि ब्लेक ब्लेकखौ लाबाय बेहा ओमफ्राय नैबे ब्लुखौ लाबाय आरो আমার ভেন্টিলেশন আছে কি গ্লাসआ ना ब्लू बेहा ब्लेक দেখতো অনেক কবজা লাগবে এটা সব আর এটা কি হ্যান্ডেল ও হ্যান্ডেল नैबे হ্যান্ডেल মানে কাকা ওই যে খুশি কি এই 6 mm হলো ওই রাউন্ডটা না এই লম্বাটা খুশি এই জন্য আমি লম্বা गारियानो दा फैया एकदमबारे नेगासिनो दासिमबो बिलासपारा खयथा जाखो दा खयथा जाखो 4:30 जानोसै 4:21 जाबाय माला बुंनानै दंजोबो ओमफ्राय बोरै दंना दा फैगौनो थैदोलै जोंथ' थाब सहैगोन बाइकजों बिसथासो माल लांनांगौआ 4:30 जाखाबाय अब्लाबो जों 5टा 5:30 सहैगोन ओमफ्राय बिसोरथ' लासै थांनांसिगोन ना माल लांनाय मानाय लाजोबनानै दं मालालाय माखासे थिखांबाय दा माखासे दंबावो आरो बेयाव दखानावनो दाबो ग्लास दखान खम जारला होसिबबायनो थांसै ओरैनो रागले हबरे काका सामने हबरे काका से मानुस केमने जाबि लर होबाय थांसै आयौ खै जाखोलै 4:46